Hello guys, good morning. दिनैनि ब्रेकफास्टआनो जाबाय नै पुरि एवनायसो ओमफ्राय बिराद अखाबो हादों ओमफ्राय सावना मोजां फैयाखै जुफावसिनसो आं दायो माबा नुहरबावा ओरैनो थाबासो जागोन गोथाव जादों हेल' लोगोफोर मारै दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ जि अखा हादों मा जियानो रानाखै जि सुनांगौ दंबावो दा मेचिनाव सुनोसै ओमफ्राय फोराननोसै गां फोरानबाय थायो दाउआ हांसो जो गोजासो ओमफ्राय सोरनावबा जोला दंबा खोन्थाहर जो गोजासो आरो ओमफ्राय जोला नांगौमोन मोनबा नै अखा हाबाथाय बेबायदिया जा देरो फुख्रिया ना थांखो ना माखो नाया थांखो ना माखो ए फुख्रियाव ना होदोंमोननो ओमफ्राय नाया बैजों दै गलांनायजों थांगासिनो ओंखायनो जावथेबाय आरो दैखौ बन्द' खालामबाय जोंनि सिमानि नैबेनिफ्राय सिमा थाब रानो बे दैया दसेनो अखा हायाबानो रानो अखा हाबानो माबाफिनो देरफिनो नैबेनिफ्राय जोंहा वाल होनानै लाबाय ओमफ्राय जाफिनसै दहाय फुरा जायाखैमोन आं जानो बाबाय मेथाइसो खननो लुबैबाय आं मोनसे मेथाइ आं मेकआप होबाय थानो बायो
बिदिनो थायो जाब्बा जाब्बा kadam ओमफ्राय जोंहाना खुमब्रा बैसाङा बायनानै दङ एसे फानबावनो गैला खुमब्रा बैसाङा बायबाय जोंना खुमब्रा बैसाङा बायबाय हारसिं बायनानै थाबाय गिदिर गिदिर थाइदोंमोन हायाव सिरिजोब्बाय ओरै थाइसे फानहैनोसैहाय दा हाखावनानै बोसोरनै जाबाय बेसे जोरनो बेसारा ना मैथा बागान